बे खेफेयावनो गावदाङा डेटिंआव लोगो हमनो होननाया दाबो सफैजेन नामा बेलाय सफैथारमाराखै फाग्लि गावदाङा र' कलखौनो खालामनायखौसो स्राय सोंहरनोसै आं बेसे गोबाव जाबावगोन जाखो हेलौ गावदां बबेसिम मोनखो हेलौ आदा फुलुं नै आं लामायावसो गारिजोंसो थांगासिनो दं आङो दै डन्ट वरी आं दसे उनावनो मोनहैगोन दै 5 मिनिट्सल' नेदो प्लिज दे गावदां अके नोंजोंलाय सोर हानो नाथाय गोख्रै थाब फै नङाब्ला आं हयले नेनो बानायानो हामला ओरैनोबा आधा घन्टानि बारा जाखाबाय अके आदा फुलुं बाय नेनोसो बालायलाङो आंहा बे फाग्लि गावदां नाबाथाय बेबादिनो जेब्लायबो लेटल' ओरैनोबा आंहा टाइमानो थोआ दासान्दि समनिनो बिराद आंखाल अब्लाबो सम दिहुननानै लोगो हमनो फैलायथारदोंमोन आङो नेनांसिगोन दे 5 मिनिटल' नेथारगोन आं बाराखौबा हाय आदा फुलुं गोबाव जाबाय नामा गोबाव जानायखौसो बुंदो नोंहा गाव नेनो बानायानो हामलामोन 45 मिनिटनि बारा जालायलाङोमोन मानोथो एफा गोबाव जाया मा बुंनो आदा फुलुं क'क्राझार टाउननि ट्राफिक आरो गारि गोदानजों जाबजों आंबो बारा सालायनो रोङामोन नालाय बेखायनो खुनुरुखुमसो सालायनानै फैदों आं डन्ट वरी गाज्रि दा मोनसै दे जाबाय दे नोंजोंलाय सोर हानो दे जिरायनोसो थिननो बावगारलांबाय आं जिरायदो दे गावदां दे आरो दे थाब बुंदो मा जायो मा लोङो थाब अर्डार होनोसै थाब जानोसै लोंसै आरो आंहा थाब न'आव थांनांगौ आंहा बेफोरबायदि बेखाराव बारा टाइम गैया आदा फुलुं नों मानो बिदि होनबा देनां नों बेखौ जायो बेखौनो जागोन आं नों अर्डारल' हरदो अके दे होमबा आं फ्राइड राइसखौनो बिहरनोसै आरो मा रायलायनांगौ थाब रायलायखादो आंहा न'आव साहा बागानाव खामानि मावनांगौ गोबां दं साहा गायसनबावनांगौ दं आरो साहा फुलिबो बानायगासिनो दंना बेखायनो आंहा बारा सम दिहुननो हाया जादों दा एसे लेट जायोब्ला बाबाजों रायजानो हागौ दे माब्लाबा रायलायफिनगोन दे गाज्रि दामोन अके दे बिदिब्लालाय आदा फुलुं बिदिनो थाब जानानै थाब थांसै आरो मा रायलायनांगौ दसे उनाव रायलायनोसै